जेब्ला without any payout खस्थ' खालामो नायदो स' बेखौ नांगोन गोबां गाट्स नांगोन आरो गोबां कनफिडेन्स नांगोन नायदो बिस्ताबोयो गामि गामि माइ जायो थालिर जाहैयो गामियाव न' सिफायहैयो बेफोरखौ जाहाथे जोङो रैखाथि होनानै लाखिनानै बेहाय আমি জয়পুরটা হয় না নহয় একটু আমি কমান নাযাওঁ কিন্তু আমি ডিউটিটো কৰি আছো नायदो नै फरेस्टनि मावथि बिथांमोना माबायदि खस्थ' खालामनानै हरनि गेजेरावहाय मैदेर नेगासिनो दङ बेहाय अलरेडि गारि मोननै सफैबाय आरो मोनसेबाव नै भलन्टियार्सफोराहाय सफैनानै दङ फरेस्ट आरो NGO मानास चौकी NGO उत्तर कुशी हेड अफिस आरो उत्तर कुशी केम्पनि फरेस्टारफोरजों लोगोसे बिथांमोना नैबे हरनि गेजेरावबो ओरैबायदि मैदेर आरो मानसिनि जि कनफ्लिक्ट जागासिनो दं बेखौहाय बोरै फोजोबनो हायो नैबेनि बिथांमोना जुजिगासिनो दङ स' आङो दिनै बिथांमोननि गेजेरावहाय लाइभ बिथांमोनजोंहाय बिथांमोननि अपारेशनावहाय बाहागो लाफानो मोनदों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना खावलायनायलाय आं दिनै फैदों बिथांमोनजों लोगोसे नैबेहाय स' थांगासिनो दं बिथांमोना लाइभ रियेल टाइम कनभारसेसन बिथांमोना वायरलेसनि थ्रुयै बिथांमोना सावरायलायो आरो मोनब्रै मोनबा जायगायावहाय बिथांमोना गार्ड खालामो आरो बेहाय बिथांमोना वायरलेसजों कमिउनिकेट खालामो बेवहाय वायरलेसमेन सासे दङ बिथाङा रायज्लायगासिनो दङ कमिउनिकेट खालामगासिनो स' बे एक्सट्रिमलि बिराद डेन्जारास आरो लोगोसे बिराद गिथावनाबो बाट बिथांमोना भलन्टारिलि नैबे फाग्ला दैमा होननानै बुङो जे दैमायाहाय ओरैबायदि गिख्रंथाव नायनो हायो नै आंनि लाइटनि फकासा एसे खम जादों अब्लाबो आं नोंथांमोननो देखायनो नाजा दैया एक्सट्रिमलि माने बिराद हाइ एल्टिटिउडआव दङ नै दा बिराद गिदिर जानानै दङ नै स' बुहुत गिदिर आङो नोंथांमोननो देखाय हरस'नो हानाय नंला बिराद गिदिर बिराद दै देरदों बेखौ बारनो हाया स' बेहाय ओरैबायदि डिफिकाल्टिस बिथांमोना फेस खालामो जे बे दैमा ओरैहाय बारनो हायै मैदेरा ओरैहाय हाग्रायाव दङ ओरैहाय प्रटेक्सन होनांगौ रैखाथि होनांगौ मानसि आरो मैदेरनि गेजेराव जे कनफ्लिक्ट जाबाय थानाय जे जाथाय बे थासारिखौ निउट्रेल खालामनांगौनि थाखाय बिथांमोना भलन्टारिलि सार्भिस मोनसे होदों इन कलाबरेसन विथ फरेस्ट बेबो बहुत लिमिटेड फरेस्ट बिफाननिफ्रायहाय 10 जन जोंनि उत्तर कुशी बाथाबारि रेन्जआवहाय माबा दङ बिथांमोना दा रिक्रुट जानानै दङ बिथांमोना बेहाय मदद होफायो बाट बे थोजासे नङा थेवब्लाबो स' नायनो हायो ओरैबायदि हाग्रायावहाय थर सुथिंलागासिनो दङ बाहाय मैदेर फालो अलरेडि मोननै दंफैयो स' बेहाय मानास चौकी इक' टुरिजम NGOनि भलन्टियार्सफोराहाय आङो नोंथांमोननो बिथांमोनजों मोगा मोगि लागोन बिथांमोनावहाय सोंगोन जे माबायदि डिफिकाल्टिस बिथांमोना फेस खालामो बेखौ नोंथांमोन सिदायैनो आफादगिरि बिथां दंफैयोनो बिथांजोंबो सावरायगोन आरो भलन्टियार इनचार्ज आरो गोबां भलन्टियार्स दङ बिथांमोनजों सावरायनानै नोंथांमोननो बेनि दिनै आङो बिथांमोनजों प्रेजेन्ट दङ बेखौहाय नोंथांमोननो मोगा मोगि खालामहोगोन फंबाय मैदेरजों आरो जे नोंथांमोना जुजिनाय बे थासारिया माबायदि एसे फोरमायनो हागोन नामा सानबैसे जाखो आरो बेसेबांदि नोंथांमोना बेहाय मैदेर नेगासिनो दं थासारियाथ' एसे गाज्रियानो जोङो
मास मोनसेनिफ्राय आगोल डिउटि होबाय दं आरो पाब्लिकखौ जेनेबा पाब्लिकखौ बारहोआखै ओमफ्राय थांफिन होगासिनो ओमफ्राय नों जेबो मानो ओमफ्राय बारहोआ बिदिनो हरबाय थायो होनानै ओमफ्राय जुदि पाब्लिकआव थांबाबो जोङो बेखौ होना लाफिनो बिदिनो जाबाय थायो आरो जों होबाय थायो। गोजोननाय थाबाय फंबायनिसिम आङो सिदायैनो नोंथांमोननो देखायनो बिथांमोननि लाइभ एक्सक्लुसिभ आं दा नोंथांमोननो लाइभथ' होनो हाला बाट आं बेहाय प्रेजेन्ट दंफैयो बिथांमोननि गेजेरावहाय दिनै मैदेर होनायनि थासारिखौ माबायदि जायो फरेस्ट बिफाननिबो दं आं बिथांमोनजोंबो सावरायगोन आं सिगांग्रो मानास एनजिअ चकि इक' टुरिजमनि आफादगिरि बिथांजोंहाय फंनैसो खोथा बिथांजों सावरायगोन। नोंथां नोंथांमोननि भलुन्टियार्स आरो फरेस्ट बिफाननिफ्राय बेहाय जि गार्ड खालामगासिनो दङ मैदेर आरो मानसिनि गेजेराव जे कनफ्लिक्ट जानाय बेनि सोमोन्दै नोंथांमोना बेसेबां खस्थ' भुगिगासिनो दङ मा सर्सेस मोन्दों बेसेबां मदद मोन्दों आरो रायजोफोरा बेजोंहाय बेसेबां गोजोननाय मोन्दों बेखौ नोंथांनिफ्राय एसे मिथिनो लुगैयो। নমস্কাৰ জনালোঁ সকলো আমাৰ আসাম নিউজলৈ। আমি মোটামুটি আমি প্ৰায় যেতিয়া আমাৰ হাতীবোৰ ওলাই আহে তেতিয়াৰ পৰা আমি ইয়াত থিয় দি আছোঁ যাতে পাব্লিক আৰু হাতীৰ কি কয় এইটো কনফ্লিক্ট নহয় পাব্লিকৰ কোনো বস্তু যাতে প্ৰপাৰ্টি লছ নহয় তাৰ কাৰণে আমি সদায় আমাৰ বাটাবাৰী ৰেঞ্জ আৰু আমাৰ মানাস ইক' টুৰিজমে সদায় আমি থিয় দি আছোঁ। আমি দিনে নিশাই উইদাউট শ্লিপিং বুলি ক'ব পাৰে আমি কষ্ট কৰি আছোঁ আমি ৰাইজেও যাতে ভালকৈ সুখ শান্তি থাকিব পাৰে তাৰ কাৰণে আমি সদায় আমাৰ ভলেণ্টিয়াৰ্ছবিলাকে আৰু লগতে আমাৰ ফৰেষ্টাৰ ভাইসকলেও আমি দুজনেও মিলি পেলাই আমি জইনলি আমি এই হাতীৰ কিবাটো আমি ডিউটি কৰি আছোঁ ৰক্ষা কৰি আছোঁ আমি হাতীকো ৰক্ষা কৰি আছোঁ ইফালে আৰু যাতে পাব্লিকৰ কোনো প্ৰপাৰ্টি ডেমেজ নহয় বা পাব্লিকে কোনো কষ্ট নাপায় তাৰ কাৰণে আমি সদায় আমি ইয়াতে আমি হাতীবিলাক আমি ৰখাই আছোঁ। হয় মাজে মাজে আমাৰ কিছুমান সোমাই যায় এইটো আমাৰ যিটো ৰাস্তা এফালে আপোনাৰ নৱবস্তি চাইডে কিছুমান ৰাস্তা আছে এফালে ডিৰিং নদে মাজে মাজে সোমাই যায় হাতীবিলাকে তথাপি আমি যিটো হাতীটো যদি আমাৰ চ'ৰ্চটোবিলাক আমাৰ যিটো আমাৰ ৰেডিঅ' কলাৰ কিছুমান আমাৰ ভলেণ্টিয়াৰ্ছ থাকে তেওঁলোকে আমাক ইনফৰমেশ্যন দিয়ে তেতিয়া আমি ইনফৰমেশ্যনটো পোৱাৰ লগে লগে আমি য'ত লোকেশ্যনটো আছে তাতে আমি যাই পেলাই হাতীটো আকৌ আৰু আমি জংঘলত আনি থওঁ আৰু বৰ্তমান আমি এনেকৈ কৰি কৰি বৰ্তমান আমাৰ হৈ গ'ল আমাৰ যিটো মানাস চকী ইক' টুৰিজম আমাৰ এইটো 2006ৰ পৰাই আমি সেই কামটো আমি জড়িত হৈ আছোঁ আমাৰ ফৰেষ্টাৰ লগত সদায় আমি সেইটো ছাৰ্ভিচটো দি আছোঁ। বৰ্তমানলৈকে আমি চৰকাৰৰ পৰা কিছু অনুদান পোৱা নাই তথাপি তৎসত্ত্বেও আমি আমাৰ ভলেণ্টিয়াৰসকলে সাহসেৰে সেইবিলাক আমি কামটো কৰি আছোঁ আৰু আমি আশা কৰোঁ যাতে চৰকাৰে আমাক অলপ চালে মানে ভাল হ'ব কাৰণ আমি এতিয়ালৈকে আমি কোনো ৰিমুনাৰেশ্যন পোৱা নাই আৰু আমি মানে কি কয় এইটো আমি যোগ্যত হয় নে নহয় এইটো আমি ক'ব নাযাওঁ কিন্তু আমি ডিউটিটো কৰি আছোঁ যিহেতু আমি কোনো আমি এতিয়ালৈকে পোৱা নাই চৰকাৰৰ পৰা অনুদান পোৱা নাই আমি জেকেট আনকি কি কয় এইটো বুট চুট পোৱা নাই তথাপি আমি আমাৰ নিজৰ পকেটেদি আমি আমাৰ এনজিঅ'য়ে আমি চলাই আছোঁ আমি জাগ্ৰত হৈ আছোঁ আৰু পাব্লিককো আমি চেফটি ফলাই এৱাৰনেছৰ লগতে আমি এতিয়া আমি ৰাতিটো আমি দিন কি কয় এইটো টহলদাৰী দি আছোঁ আমি সেইটোৱে আৰু মই মানাস চকী ইক' টুৰিজমক মই এইটোৱে জনালোঁ আৰু মই পাব্লিকক আমাক যাতে সহায় কৰে কিছু যদি ইনফৰমেশ্যন পায় হাতীয়ে তেতিয়া আমি ঠকনা জনাই দিব কাৰণ আমি অলৰেডি আপোনালোকৰ নাম্বাৰটো শ্বেয়াৰ কৰা আছে আৰু কিবা যদি অসুবিধা হয় আমাক জনাই দিব আমি তাত গৈ আছোঁ আৰু এনেকৈ আমি কৰি আছোঁ এতিয়ালৈকে বৰ্তমান আমি যেতিয়াৰ পৰা আছোঁ এতিয়ালৈকে পাব্লিকৰ কোনো এতিয়ালৈকে কমপ্লেইন পোৱা নাই আমাৰ এৰিয়াত কিন্তু বেলেগ ঠাইত আমি যাব পৰা নাই যদি আমাৰ কেপাচিটি হয় তেতিয়া আমি যাম এইবিলাক জাগাতো আমি য'ত যোৱা নাই এইবিলাক জাগাতো আমি যোৱা ব্যৱস্থাটো আমি কৰিম আৰু ধন্যবাদ। स' नोंथांमोना खोनाबाय मानास चकि इक' टुरिजम ससाइटिनि आफादगिरि बिथाङा गोबां बेसेन गोनां बाथ्रा बुंबाय जे बिथांमोना भलुन्टारिलि माबायदि सार्भिस होगासिनो दङ पाब्लिकफोरनि सेफटिनि थाखाय आरो लोगोसे जोंनि फरेस्ट बिफाननिफ्राय उत्तर कुसि केम्पनि गोबां नै केडार्सफोरा बाहाय दंफैयो बिथांमोनाबो एक्टिभलि पारफर्म खालामगासिनो दङ लिमिटेड केडार्सफोर बाहाय होदों बाट बिथांमोना स्टिल जोबोद मोजाङैहाय गावसोरनि डिउटिफोरखौ फालिगासिनो दङ in collaboration with Manas Choki Ecotourism NGO स' नायनो हायो भलेन्टियार्सफोरा बाहाय मोननै मोनथाम जायगायावहाय बिथांमोना रानगासिनो दं आं नोंथांमोननो गासैखौबो एक्सक्लुसिभ दिनै नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय देखायनो नाजागोन दाबसे मोननै दाबनै जायगा दंबावो बेहायबा जों थांगोन थांनानैहाय नोंथांमोननो देखायगोन जे बिथांमोना माबायदि हरनि गेजेरावबो जि समावहाय
बयबो गोजोनै उन्दुनो हायो बिथांमोना बाहायबो बर्डार बायदि मोनसे सेफगार्ड खालामगासिनो दङ जाहाथे रायजो राजाफ्रा पिसफुलि हरावहाय गावनि हरसे मेंनायखौहाय उन्दुनानै फोजोबस्रांनो हायो नै बेफोरबायदि दिनै फरेस्ट बिफानजों लोगोसे मानास चौकी NGO बिथांमोना एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ आङो सानैसो फंबायफोरनिफ्राय मोननैसो खोथा मोनथिनो लुबैबावगोन जे बिथांमोननोहाय बेसेबां फेसिलिटेट खालामदों बा खालामाखै खिन्थु माबायदिहाय बिथांमोना भलुन्टारिलि एसेबां एक्टिभ माबोरै मावनो हादों बेखौ आं नोंथांमोननो दसे उनावहाय आरोबाव फोरमायबावगोन आदै नोंथाङाथ' गोदोनिफ्रायनो खस्थ' खालामबोबाय दिनैसिमबो खस्थ' खालामनायखौ नुगासिनो दङ दिनैहाय नोंथाङा बेलेग महर लानानै खस्थ' खालामगासिनो दङ दिनै नोंथाङा फरेस्ट बिफाननि सासे मावथि हिसाबै सासे केडार हिसाबै दिनै बाहाय एक्टिभलि हरनि गेजेरावबो जि समावहाय रायजोफ्रा जोङो बयबो उन्दुयो बे समाव नोंथांमोना दिनै सिरि मोननानैब्लाबो बयखौबो रैखाथि होनो थाखाय नैबे हाग्रा बंग्रा हरनि गेजेरावहाय ओंखारबोदों बे खस्थ'खौ नोंथांमोना रायजो राजाफोरनो बोरैहाय फोरमायनो सानो आरो बेथ' थारमाने दा जोङो एनजिअनि मानास चौकीनि एनजिअनि गथ'फोर सेंग्राफोरखौ लानानै आरो जोंनि जितु फरेस्ट डिपार्टमेन्ट बाटाबारि रेन्जनि बेजों सरजाबनानै जों थारमाने हरनि बेलासे थारमाने 5 बाजिनिफ्रायनो थारमाने जों डिउटिखौ लायो रानै रानै दिरिं ओजों फाग्ला दैमा ओजों आरो खोला थांनानै थारमाने डिस्टार्ब होयो गामि गामि माइ जायो थालिर जाहैयो गामियाव न' सिफायहैयो बेफोरखौ जाहाथे जोङो रैखाथि होनानै लाखिनानै बेहाय हाग्रायावनो जुदि लाखिथाबनो हायोब्ला जोंनि साबसिन जायो आरो बिदिनो जोङो थारमाने एनजिअनि गथ'फोरजों लानानै फरेस्टजों मोजां थारमाने हर सान डिउटि सोलिगासिनो दं दा 2टा बाजाहालागै 3टालागै जालाङो मालाबा 12टा जालाङो उन्दुनो जानो टाइम गैया जायो सम सम बिनि थाखायनो जों थारमाने दा लोगो नांनानै मोननै जायगायावबो डिउटि होबाय थायो दिरिंखैबो फाग्लाखैबो थाङो बेखौ जों थारमाने रानलायनानै होबथागासिनो दङ आरो दा गामियाव जेरैहाय थारमाने डिस्टार्ब हैनाङा मैदेरफोरा बेनिखायनो थारमाने जों बेयाव थारमाने हर जाजासिम थारमाने टर्च लानानै जों नेबाय थानो गोनां जायो आरो ओरैनो आदा गोबां मानसिफोराहाय दिनैसिम फरेस्टनि भिथोरिया माखासे खस्थ' मावनाय बे थासारिफोरखौहाय नुनो मोना दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव फैनानै बेफोरबायदि हरनि गेजेराव मैदेर नेनायखौ आं दिनै निजेनो लाइभ सासे विटनेस हिसाबै दिनै लाफैदों दाहाय खमैब्लाबो हरनि 10:30 जाबाय दा बे 10:30नि गेजेरावहाय नोंथांमोननि जि मैदेर होनाय आं नुगासिनो दङ बेहाय गोबां एनजिअनि भलुन्टियार्सफोर दङ आरो नोंथांमोननि फरेस्टनिबो मावथिफोराहाय नेगासिनो दङ दा खोनानो मोनदों बेहाय फरेस्टारफोरनि अभाब दं नामा दा बेयाव दा थारमाने दा स्टाफनि थारमाने जोंनि उत्तर गुसि बाटाबारि रेन्जआव स्टाफा बुहुत खमानो दोङो दा जेसेबां मानसि नांगौ जों बेखौ मोनाखै थारमाने एनजिअनि गथ'फोरासो बाय जोंखौ हेफाजाब होदों सहाय होबाय दोङो बिसोरखौ लानासो जोङो डिउटिखौ मावनो हादों जोंनि केम्पआव थारमाने मानसि जेसेबां नांगौ एसेबां गैया बेनिखायनो जों माने एनजिअनिफोरजों गथ'फोरजों थारमाने लाफानानै डिउटि मावनो गोनां जादों आरोखि दा जुदि भबिष्यतआव जुदि मोजां खामानियाव जुदि आगबारायनानै जाबोनो हायोबा लाबोनो हायोबा बिदिनो आरो जों मोजां मोनगौमोन आरो मानसिनि माबा खम जाहाथे जाया मैदेरा बांद्राय जाबाय मैदेरा उत्पादा बारा जादों गामियाव गामि थांबाय थायो मासे माने बारग'लांबाय थायो ओजों फालोबो दोङो बेफोरखौ जाहाथे दा होबथानानै बिसोरजों लाखिनानै दोननो हाबा मोजां आरो हाग्रायाव लाखिनो हायोबा गोजोननाय थाबाय आदानिसिम वेल नोंथांमोना नुबाय आङो दिनैहाय निजेनो बाहाय आं अलरेडि बेहाय मावखायो थेवब्लाबो बिसोरनि गेजेरावनो थानानै दिनै नोंथांमोननो बिथांनि एक्टिभिटिस आरो फरेस्टनि इन कलाबरेसन मोननैजों एनजिअ आरो फरेस्टनि गेजेरावहाय जे बिथांमोना खस्थ' खालामगासिनो दं बेखौ रावबो दिनैसिम कभारेज लानो फैयाखै बेनि थाखाय आं दिनै बेखौ निजेनो फैनानै विटनेस खालामफैनानै बिथांमोनखौ नायबाय बेसेबां खस्थ'यै बिथांमोना मावगासिनो दं आंनिफ्राय आं एखौ बुंनो सानाखै आङो भलुन्टियार्स लोगो बिथांमोननिफ्राय सोंनो लुगैयो बिथांमोना माबायदि डिफिकाल्टिस माबायदि खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना दिनै रैखाथि होगासिनो दङ जाहाथे बयबो मैदेरनि कनफ्लिक्ट आबादारिफोराहाय बेनिफ्राय बेसेबां दिनै रैखाथि मोनगासिनो बेखौ आं बिथांमोनखौ सोंनो लुगैयो स' नोंथांमोना नायनो हायो आंनि गेजेरावहाय सासे मावथि भलुन्टियार बिथां दङ बिथांनावहाय आङो फंनैसो खोथा मोनथिनो लुगैगोन बिथाङा दिनै न' बां गारनानै नैबे हाग्रायावहाय मैदेर नेफैगासिनो दङ
बेवहाय बिथांजों लोगोसे गोबां बिथांमोननि लोगोफोर दङ आं बिथांनाव स्ट्रेटअवे आं बिथांनाव सोंगोन आচ্ছা ब्रादार मैदेर होनायावहाय माबायदि खस्थ' नोंथांमोना भुगिनांगौ जायो इखौथ' बुंनो नांला आरो हाग्रा मिथिया दै मिथिया अन्थाइ मिथिया जोङो लेवार बेफोरथ' जेबो बिनि गेजेरजोंनो जोङो अखा बांखानि गेजेरजों बुहुत खस्थ'जों मैदेरखौ होबथाना लाखिनो गोनां जायो जा अखा हाबा नोंथांमोना बोरैहाय मैदेरनि फारसे प्रटेक्सनखौ खालामो सिजानानैबाबो खालामनो गोनां जायो उपाय गैया जाहाथे रायजोफोरा शान्तियै थानो मोनो नङाबा गभर्नमेन्टआ नोंथांमोननो रेनकट सेनकट प्रभाइड खालामाखै नामा दासिमथ' बेफोरनि जेबो सुबिदा मोननाय जायाखै जों बेनिफ्राय ओरैनो गभर्नमेन्टआ नोंथांमोननोहाय मा साहाय्य होदों दिनैसिम नोंथांनि मिथिनायावहाय डिपार्टमेन्टनिफ्रायथ' ओरैनो दाख्लै टसआ फैदोंमोन ओमफ्राय बमा एसे फैदोंमोन बाखि जेबो मोननाय जायाखै जों दिनैसिम टसआ थोजासेमोन ना ओरैनो साननो हानाय टसआथ' बेफोरबायदि नांगौ बायदि मोनफैयाखै टेम्परारि दाख्लै अखा खनसे हानाय लोगो लोगोनो गासिबो टसआ गाज्रि जाजोब्बाय दाथ' दे आङो सानैसो फंबायमोननिफ्राय मोनथिनो लुबैबावगोन ब्रादार नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैबावो नोंथांमोना हरावहाय जानाय लोंनायाव माबाफोर उसुबिदा मोनदों नामा जानाय लोंनायावथ' उसुबिदा मोनाखै आচ্ছা नोंथांनि जानाय लोंनायखौहाय सोर प्रभाइड खालामो जोंना अफिसनिफ्राय मोनदों एनजिअ अफिसनिफ्राय आচ্ছা एनजिअनिफ्रायसो होयो ना गभर्नमेन्टनिफ्रायथ' रावबो एख' होआखै बबेनिफ्राय गैया थेवब्लाबो नोंथांमोना दिनै हर सान मैदेर नेगासिनो दङ हराव जोङो मथा मथि 10टा 11टा बिदि नेदों सम लानानै एसे गोबावबो जायो 3टा गाहाम माने फुंनि 3टा फुंनि 3टा ओमफ्राय खस्थ'आथ' गोबां खस्थ' मोनदों नोंथांमोना खस्थ'खौथ' बुंनो नांला गासिबो भलन्टियार्स बिथांमोनानो उन्दुनो ओंखारदोंना ओंखाराखै उन्दुनो ओंखारदों मैयाबो एसे टाइम जादों बहुद उफाय गैयाना उफाय गैया नोंसोरो सिखारनानै थाबासो रायजो राजाफ्रा उन्दुनो हागोन माने बर्डार बायदि जाहैबाय माथो मा बुंनो सानो बर्डारावनो नेना दं जों दाबो बर्डारावनो नेनानै दंना स' आसरित बाथ्रा इन्डिया पाकिस्तान जेरैहाय बर्डाराव आर्मिफोरा नेनानै थायो बाहाय जोंना नैबे भलन्टियार बिथांमोना हर सान मैदेरनि डिउटि होयो नैबे एक्सुवेलि मानास चौकि जितु हाग्रा बेया भुटान बर्डारजोंहाय नांजाबनाय स' बिथांमोनाबो दिनै बर्डारावहाय सेफगार्ड खालामगासिनो दङ जाहाथे मानसि आरो मैदेर जुनारफोरनि गेजेरावहाय कनफ्लिक्ट जाया